बाजिराव एन्ड रेड्डी इन्स्टिट्यूट दिल्लीआव BTRनि फरायसाफोर प्रमद बर'नि गोख्रों नोजोर होनाय आरो हेफाजाबजों हादरनि टप IAS कोचिं सेन्टाराव सा 50 फरायसाया सोलोंथाइ लागासिनो दं। BTRनि आबादारिनि फिसाया दिनै हादरनि टप IAS कोचिं सेन्टाराव सोलोंथाइ लागासिनो। BTR सरकारनि हेफाजाबजों बेसेन होनाङालासिनो हादरनि टप IAS कोचिं सेन्टाराव सोलोंथाइ लाबाय दं। नंगौ, BTRनि गुन गोनां रोंगौथि गोनां फरायसाफोरा BTR सरकारनि बड'फा UN ब्रह्म सुपार 50नि बानजायनायाव सा 50 फरायसाफोरा बेसेन होनाङालासिनो हादरनि टप IAS कोचिं सेन्टाराव सोलोंथाइ लागासिनो दं। बाजिराव एन्ड रेड्डी इन्स्टिट्यूटआ गोलाव हादराव 34 बोसोरनिबो गोलाव सम रोंगौथि गोनां आरो बे सोलोंसालिनिफ्राय गोबां UPSC क्रेक खालामना सिभिल सार्भिसआव गावखौ थिसनथाइ मोननो हाबोनाय मोनसे हादरनि मुंदांखा सोलोंसालि। बे सोलोंसालियाव फोरोंथाइ लानो मोननानै जोबोद गोजोननाय फोरमायदों सा 50 फरायसुलिफोरा। BTR सरकारनि बे बड'फा UN ब्रह्म सुपार 50 मिशनखौ लालांबाय थानो थाखाय खावलायदों सोलोंथाइ लाबाय थानाय फरायसुलिफोरा। BTRनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि बेफोरबायदि सुबुं सम्पद दानो थाखाय बड'फा UN ब्रह्म सुपार 50 लानाया जोबोदनो गोरिब थाखोनि फरायसुलिफोरनि थाखाय मोजां जादों होनना फोरमायथिदों फरायसुलिफोरा। प्रमद बर'नि सिमां आरो BTRनि इयुननि थाखाय जौगाखां खामानि मावलांनो थाखायबो थियारि फरायसाफोरा दानिया फैदो सोलोंथाइ लाबाय थानाय फरायसुलिफोरा मा बुंदों मिन्थिना लानि। खुलुमबाय, आं गिबियावनो आंनि सिनायथिखौ होग्रोनो सानदों रायजो राजानि। आंनि मुङा अनजालु बसुमतारी। आङो उदालगुरि जिल्लानि गिबियावनो आं बुंनो सानदों जे आंबो सासे गोरिब गुन्द्रा आरो खेथियक एबा आबादारिनि फिसाला। आङो दिनै बेहाय नोंसिनि सिगाङाव नुजाथिफैनो हादों मानो होनबा जोंनि BTR गभर्नमेन्टनि मोनसे स्किम सुपार 50 बे मिशननिफ्रायसो आङो दिनै बेहाय नुजाथिफैनो हादों। आंहाथ' सिमां दंमोन जे आंबो बिदि गिदिर इनस्टिट्यूट कोचिंआव सानसे सम आंबो एडमिसन लानानै फरायगोन नाथाय रांखान्थिनि गोबां बेलानि थाखाय आङो सिमांखौनो दोनथ'नांदों बायदि जादोंमोन। नाथाय बे सुपार 50नि थाखाय दिनै आं बेहाय दंफैयो आरो आङो जोबोद साबायखरफोर जे जोंनि BTR गभर्नमेन्टआ बेबायदि स्किम लाबोदों होननानै। आरो दा बे समाव जिखिनि सरकारनिफ्राय इनिसियेटिभ लाबाय दा फरायनो बेवहाय मोनफैनो हाबाय, दा बे समाव जे बे जिखिनि इनभारमेन्ट खालामबाय थादों BTR सरकारनिफ्राय जिखिनि सोलोंथाइ बिथिङाव जिखिनि खामानि मावबाय थादों, बे समाव फैबाय थानाय जेनेरेसनफोरखौ बा उन्दै नोंनिख्रुइ उन्दैफोर फंबायमोन दङ, बे मा बुङो बिसोर? एसे इन्डिभिजुवेल आरो जों दायो सुपार 50नि जानानै एसे बुंनो सानो जे जों थायोबोला न'आव थायोबोला जोंनि सारा जोंनो अनलाइननि कोचिंबो होनो हागौमोन, नाथाय एसे फिजिकेल कोचिं बेहाय थासारियानो बेलेग जाफैयो। दा जों बेबायदि थासारिखौ मोननानै जोंनि फंबायमोनखौ जोंबो एसे गिबि एकदम एडभान्सै फोरोंहैनो हागोन। जोंना इनस्टिट्यूटआव ओरैबायदि मोजां जे जोंना दायो फेकाल्टिसफोरा जाहाथे ओरैबायदि क्वालिफाइड अभार क्वालिफाइड होनबावनो हागोन। जोंहा IPS सार दं सासे, बिसोरो जोंखौ फोरोङो। स' बेबायदि थासारि मोननाय नङामोन जोङो। बे सुपार 50नि थाखाय जों बेबायदिखौ मोनदों। दा जोङो एक्सपिरियेन्सखौ बे सारमोनहा गावसोरनि एक्सपिरियेन्सखौ जोंनो खोन्थादों आरो जों बे एक्सपिरियेन्सखौनो जोंनि उन्दैफोरनो जों खोन्थाहैफिननो हागोन। नाजागोन जे जोंबो माबा मोनसे जायो आरो जोंहा सिमां दङ, बे सिमांनि थाखायनो जों बयबो बेहाय दंफैयो आरो बेखौ जों बयबो जाफुंहोगोन होननानै जों बेखौनो आसा खालामो आरो जों नाजाथाबबाय थागोन। मा खालामगोन फैबाय थानाय समाव जे बे जिखिनि UPSC क्रेक खालामखांनायनि उनाव प्रमद बर'आ जिखिनि दैथायहरबाय BTRनि थाखाय नोंथांमोना एसेब्लाबो मावनांगोन। दा बै समाव BTRनि थाखाय प्लानिङा मा जे उननि समफोराव? आं सानो सार आंबो फोरोंगिरिसो जागोन होननानै, जाहाथे जोङो ओजों थांनानै एसे क्रेक खालामखांनायनि उनाव जे उन्दैफोरखौल' नङा जायफोरा सानो जे गावखौनो हाया होननानै, बेफोरबायदिनि थाखाय एसे इन्सपिरेसन जाहैगोन होननानै आं आसा खालामो। आङो बिसिबांखौनो आसा खालामनानै थायो जे आङो ओजों थांनानै उन्दैफोरखौ आवगायनो थाखाय थुलुंगा होनो हागोन होननानै आं आसा खालामो।
obviously गोजोननायखौ मोनदों स' स्पेसियलि आं आंनि जेनेरेसन लाइक उन्दैफोरखौ आं बुङो आरोना लाइक सोलोंथाइखौ लानो नाजा ओमफ्राय गावनि सायाव फोथायनाय लाखि देन स्पेसियलि लामाया नुजागोन आरोना जेनेबा जाय रांखावरि गैया होननानै आं फराया बिदि दा सानो आरो जास्ट ट्राइ खालामबाय था आरो दिल्लीनिफ्राय बे समाव सोरखौ गोसोखांदों जे न'खरखौ लोगोफोरखौ स्पेसियली लाइक न'खरखौथ' गोसोखांखायो बेथ' स्पेसियलि बाट गामि स्पेसियलि जेनेबा बेनि थासारिया आलादा जों गामियाव थायोबा जोङो 10टा बिदियाव उन्दुयो देन बावहाय नोङो उन्दुनायनि जेबो टाइम लिमिट गैया बिमानि बादा होनाय गैया बिमानि फोजानाय गैया बिफानि रायनाय गैया लाइक बिदाफोरजों जंखायलायनाय गैया लाइक लोगोफोराबो बहुत सोलायदों आरोना लाइक आंनि थाखाय बावहाय गोदान लोगो मोनदों आङो मोजां गासिबो लोगोफोरा मोजां गासिबो बिदि नङा कि बिसोरबो गाज्रि लाइक थिगैनो दङ बाट स्पेसियलि अमा मस गोसोखांनाया आं इनक्लुड खालामफिनगोन आरो ना जोंनि लकेल अमा नारजिजों सार बावथ' गैया BTR চৰকাৰলৈ মোৰ ফালৰ পৰা বহুত বহুত ধন্যবাদ আমাক এই ফেচিলিটিটো দিয়াৰ কাৰণে আমি দিল্লীত আহি আছোঁ গোটেই ক্ৰেডিট তেখেত BTRৰ যোনে CM ছাৰ তেখেতক মই ধন্যবাদ ক'ম কাৰণ এইটো অপৰচুনিটি পাই মই নিজকে বহুত ভাগ্যৱান বুলি ভাবিছোঁ মই ফিল কৰিছোঁ তেনেকৈ সেইখিনিও কেনেকৈ লাগিছে যে আপোনাৰ কেনেকৈ অপৰচুনিটি এইটো পোৱা হ'ল কেনেকৈ পালে ছুপাৰ 50 কেনেকৈ চিলেক্ট হ'ল আমাৰ ছুপাৰ 50 চিলেকশ্যনৰ প্ৰচেছটো 3 ষ্টেজেছত আছিল ক'ব গ'লে প্ৰথম ষ্টেজত আমাক দিছিলে প্ৰিলিমছ একেবাৰে UPSC পেটাৰ্ণৰে হৈছিলে পৰীক্ষাটো যেনেকৈ UPSC এক্সামত যেনেকৈ হয় তেনেকৈ পেপাৰ ছেট কৰা হৈছিলে সেই এক্সামটো দিয়াৰ পিছত প্ৰথমতে এটা মেৰিট লিষ্ট ওলাইছিলে সেইটোত কিছুমানক চিলেক্ট কৰিছে তাৰপিছত আকৌ এবাৰ যোনটো মেইনছ বুলি কওঁ আমি যিটো লিখিব লাগে প্ৰথমটো MCQ আছিলে ছেকেণ্ডত আমাক ৰিটেন এক্সাম আছিলে সেইটো কিবা আছিলে ছাবজেক্টিভ আছিলে প্ৰথমটো অবজেক্টিভ এতিয়া ছেকেণ্ডটো ছাবজেক্টিভ সেই গোটেই মাৰ্কছ দুটা ষ্টেজৰ মাৰ্কছ প্লাছ কৰি তাৰপিছত আৰু এটা ফাইনেল মেৰিট লিষ্ট ওলোৱা হৈছিলে তাৰপিছত আকৌ এবাৰ আমাক কাউন্সেলিং কৰা হৈছিলে অফলাইনত হৈছিলে হয় তাৰপিছত আকৌ ফাইনেলি এটা লাষ্টত এটা মেৰিট লিষ্ট ওলাইছিলে সেইটো দিল্লীত অহা বেলেগ আৰু যোনে অসমত কিছুমানে কৰিছে সিহঁতৰ কাৰণে বেলেগকৈ ওলাইছে বড়োফা ছুপাৰ 50 যিখিনি চিলেক্ট কৰা হৈছে আপোনাৰ কিছুমান কোৱা যায় যে আপোনাৰ সুবিধাখিনি কিছুমান লোৱা হৈছে এনেকুৱা ভেদভাৱ কৰা যায় নেকি মোৰ এক্সপিৰিয়েঞ্চৰ পৰা মই ক'ব বিচাৰোঁ যে মই তেনেকুৱা একো ভেদভাৱ মই পোৱা নাই মই ট্ৰান্সপাৰেণ্ট দেখিছোঁ প্ৰচেছটো মই নিজে যিহেতু পৰীক্ষা দিব গৈছোঁ সেই হিচাপে মই পাইছোঁ আৰু বেলেগৰ পৰা আমি যিখিনি আহিছোঁ আমি কথা পাতিছোঁ চবে কথা পাতোঁতে মই গম পাইছোঁ যে চবে নিজৰ মেৰিটৰ বেচিছতহে আহিছে তেনেকুৱা একো ভেদভাৱ মই পোৱা নাই বাই চান্স আপোনাৰ UPSC কোচিং কৰাৰ পিছত আপোনাৰ ক্ৰেক হৈ যায় এই সময়ত আপুনি কি ক'ব বিচাৰে কি কৰিবা BTCৰ কাৰণে প্ৰমোদ বড়োৰ যিখিনি আশা আকাংক্ষা কি ক'ব বিচাৰে ভৱিষ্যত কি কৰিবা এতিয়াতো আমি নিজৰ ফালৰ পৰা বহুত চেষ্টা কৰি আছোঁ চেষ্টাটো কৰি যাম আৰু চাওঁ ৰিজাল্ট কি হয় নিজৰ ফালৰ পৰা বহুত আমি সকলোৱে লাগি আছোঁ ফিউচাৰত মই ভাবোঁ আমি যিখিনি ওলাই আহিছোঁ ইয়াতে আহি আমি নতুন পৰিৱেশ দেখিছোঁ নতুন কথা শিকিব পাৰিছোঁ যোনখিনি বহুতৰ আহিব ইচ্ছা আছিলে যিহেতু এইটো মানে সম্ভৱ নহয় যে বহুতক লৈ আহিব হয়নে 50জনহে লৈ আহিব পাৰে এটা চবৰে লিমিটেশ্যন থাকে এটা ৰিচোৰ্চৰ কনষ্ট্ৰেণ্ট থাকে কিন্তু চবে আহিব পৰা নাই সেইকাৰণে মই ভাবিছোঁ যদি মই ফিউচাৰত যাওঁ ইয়াতে মই যিখিনি শিকিব পাৰিছোঁ তাতে গৈ যাতে মই অকণমান হ'লেও যাতে মই দিব পাৰোঁ মই সেইখিনি চেষ্টা কৰিম যাতে সিহঁতেও মানে পায় বস্তুখিনি কি আমি এইখিনি ইয়াতে আহি যি পাইছোঁ সিহঁতেও যাতে সেইখিনি শিকিব পাৰে অলপ হ'লেও আমি মাষ্টৰ টিচাৰ বহুত ভাল ভাল টিচাৰ আছে সিহঁতৰ পৰা যিখিনি শিকিছোঁ যে আমিতো বহুতৰ লগত কণ্টেক্টত থাকোঁ সিহঁতৰ মানে মই সিহঁতক ক'ব বিচাৰোঁ যে আমাক এনেকৈ পঢ়াইছিলে এনেকৈ পঢ়িব কৈছিলে তোমালোকেও সেইটো ফ'ল' কৰা বুলি মই ক'ব বিচাৰোঁ অলপ আগতে ছাৰে কৈছে আমাক ইয়াৰে ছাৰজন আছে আমাৰ কাৰণে এক্সট্ৰাকৈ পৰীক্ষা পাতিব বুলি কোৱা হৈছে আমাক সিহঁতৰ বাকী যিবিলাক বেটছ আছে সিহঁতৰ লগতো পাতিব একেলগে বাট আমাক এক্সট্ৰাকৈও আৰু এটা স্পেচিয়েল প্ৰিফাৰেঞ্চ দি কিনে এটা বেলেগ এক্সাম কণ্ডাক্ট কৰা হ'ব আৰু তাৰ মাৰ্কছখিনি ইভালুৱেশ্যন কৰিব তাৰপিছত সেইখিনি BTR গভৰ্ণমেণ্টক পঠাইও দিব জনোৱা হ'ব যে কোনে আগবাঢ়িছে সেইখিনি জনোৱা হ'ব সেইখিনি কথা গম পাইছোঁ আমি
হয় নিশ্চয়কৈ একদম ভাল পদক্ষেপ লৈছে ব্ৰহ্মপুত্ৰ ছাৰে CM Super 50 পৰা একটা ভাল পদক্ষেপ লৈছে আৰু আমাক ইয়াতে দিল্লীৰ যোনটো কোচিঙত দিছে কোচিংটো খুব ভাল হয় আমাক GS কোচৰ লগতে অপশ্যনেল কোচ প্ৰভাইড কৰিছে গোটেইখিনি সুবিধা মিলি আছে প্লাছ হোষ্টেলতো বহুতখিনি সুবিধা পাইছোঁ আমি মানে A to Z চব পাইছোঁ কোচিঙতো চব সুবিধা পাইছোঁ একো মানে কোনো অসুবিধা হোৱা নাই স্পেচিয়েলি CM ছাৰক থেংকছ দিব লাগে কাৰণ আগতেও মানে চৰকাৰ আছিলে এই ধৰণৰ পদক্ষেপ লোৱা নাছিলে কিন্তু আমাৰ ব্ৰহ্মপুত্ৰ ছাৰ অহাৰ পিছৰ পৰা CM Super 50 যিটো পদক্ষেপ লৈছে খুব ভাল পদক্ষেপ লৈছে আমাৰ নিচিনা মানে ষ্টুডেণ্টৰ বহুত সুবিধা হৈছে তো মানে গতিকে ব্ৰহ্মপুত্ৰ ছাৰক বহুত ধন্যবাদ আৰু সুবিধাটো আপোনাৰ কেনেকুৱা পালে এইটো সুবিধাটো মানে কম্পিটিটিভ এক্সামত যেনেকৈ হয় ধৰক APSC আৰু UPSC যেনেকৈ হয় ফাৰ্ষ্টত প্ৰিলিমছ তাৰপিছত মেইনছ তো আমাকো সেনেকৈ চিলেক্ট কৰিছে ফাৰ্ষ্টত প্ৰিলিমছ হৈছে তাৰপিছত আমি মেইনছ লিখিছোঁ তো দুটা কম্বাইন কৰি তাৰপিছত মানে Super 50 চিলেক্ট কৰিছে তো সেনেকৈ আমি মানে তাতে দুটাতে মানে ভাল ফল হয় তাৰপিছত চিলেক্ট কৰিছোঁ এনেকৈ আপোনাৰ যদি আপোনাৰ UPSC ক্ৰেক কৰা যায় পিছত আপোনাৰ চিভিল ছাৰ্ভিচত আপুনি পাব BTR ৰিজনৰ কাৰণে কি কৰিবা ইয়াতে যদি মই সক্ষম হ'ব পাৰোঁ আৰু যদি মই BTR অঞ্চলত যদি কাম কৰিব মানে চান্স পাওঁ তেতিয়াহ'লে মই বেচিকেলি BTR অঞ্চলত আমাৰ যোনটো এডুকেশ্যন আৰু হেল্থ ছেক্টৰ আছে সাধাৰণতে এই দুটা ছেক্টৰত মানে বহুত দুখীয়া মানুহ মানে চৰকাৰৰ পৰা যিখিনি মানে স্কিম দিয়ে সেইখিনি মানে দুখীয়া মানুহবিলাকে এৱাৰ নহয় তো মই কি কৰিম এই দুখীয়া মানুহখিনিৰ কাৰণে এটা মানে কি কয় এৱাৰনেছ প্ৰগ্ৰাম ক্ৰিয়েট কৰিম মানে চৰকাৰে যিখিনি মানে এডুকেশ্যন আৰু হেল্থ ছেক্টৰৰ যিখিনি মানে স্কিম দিছে এই স্কিমবোৰৰ ওপৰত মানে সিহঁতক অৱগত কৰিম আৰু এই স্কিমৰ সহায়ত যাতে সিহঁতে মানে সক্ষম হ'ব পাৰে সেইবোৰকে মানে তেওঁলোকক এৱাৰ কৰি জনাই দিম মানে অসমতো এনেকুৱা Super 50 যিখিনি মিছন এইটো লোৱা হোৱা নাই আপোনাৰ যদি নৰ্থ ইষ্টত যদি চোৱা হয় আপোনাৰ স্পেচিয়েলি BTR ৰিজনত আপোনাৰ ছেকেণ্ড টাইম এইটো কৰা হ'ল আপোনাৰ এই সময়ত কি ক'বা যিখিনি ইনিচিয়েটিভ লোৱা হৈছে বৰফা Super 50 মিছন লৈ আপোনাৰ ইনষ্টিটিউশ্যনত পঢ়িবৰ কাৰণে পঠাইছে হয় এই ধৰণৰ পদক্ষেপ অসমতো আজিলৈকে লোৱা হোৱা নাই কিন্তু আমাৰ যোনটো বৰ্তমান যোনটো চিফ ছাৰে মানে অহাৰ পিছৰ পৰা ছাৰে মানে যোনটো পদক্ষেপ লৈছে আমাৰ আগৰ যোনটো বেচ আছিল সিহঁতকো মানে ভাল পদক্ষেপ সিহঁতে ভাল ফলাফল দেখুৱাইছে এতিয়া আমাৰ ছেকেণ্ড টাইম আছোঁ আমাৰ পৰা নিশ্চয়কৈ সবাই ভাল ফলাফল দেখুৱাব আৰু মই ছাৰক অনুৰোধ কৰিম যাতে মানে এইটো মানে স্কিমটো পৰৱৰ্তী মানে বৰ্ষত মানে যাতে কণ্টিনিউ কৰি থাকে নিশ্চয়কৈ সবাই ভাল ফলাফল দেখুৱাব আৰু আমাৰ BTR অঞ্চলত যিখিনি মানে দুখীয়া ল'ৰা ছোৱালী আছে সাধাৰণতে সিহঁতে মানে দিল্লীত নিচিনা জেগাত কোচিং ল'বলৈ সক্ষম নহয় বা দুখীয়া ঘৰৰ ল'ৰা আছে সিহঁতে ছাৰৰ এই স্কিমৰ সহায়ত মানে এই সুবিধাটো পাবলৈ সক্ষম হৈছে তো ছাৰক অনুৰোধ কৰিছোঁ এইটো ভাল পদক্ষেপ হয় আৰু ছাৰে আগতে মানে পৰৱৰ্তী বৰ্ষলৈ মানে বছৰলৈ কণ্টিনিউ কৰিব गिबियावनो आङो BTR सरकारनिसिम साबायखर बावहरो मानो होनना बुङोब्ला बिथांमोननि सापर्ट नङामोनब्ला दिनै बेबायदि इन्डियानि टप मोस्ट इनस्टिट्युट फर सिभिल सार्भिस बे इनस्टिट्युटआव जोङो कचिं लानो हानाय नङामोन बिदि चान्स होनायनि थाखाय साबायखर बावहरो आरो बे चान्सनि गेजेरजोंनो जोङो साफा सासे जि थांखि लादों सिभिल सार्भिस जानायनि बेखौ जाफुंसार होनो नाजागोन होननानै आं सानो आरो बिदि खाबु होनायनि थाखाय BTR सरकारा माने जायफोर जोङो बेबायदि टप मोस्ट इनस्टिट्युटआव कचिं लानो थाखाय साननो हायामोन मानो होनब्ला बिदि दिल्ली बायदियाव कचिं लानो थाखाय जोबोद रांनि गोनांथि जायो बिदि फरायसाफोरनि BTRनि फरायसाफोरनि जेंनाखौ बुजि मोननानै BTR सरकार सापर्ट होनायनि थाखाय आङो फिन साबायखर बावहरो स्पेसियेलि मा बुङो बे समाव जिहेतु मोनसे न'खरनिफ्राय थासारिखौ जुदि नायोब्ला न'खरनि आरो जिखिनि बेवहाय फैनो थाखाय कचिं लानो थाखाय फैसा गोबां नांगौ जायो गोबां खरसा गोनांथि जायो बे समाव न'खर सानोमोन नामा जे न'खरनिफ्राय बेफोरबायदि इनस्टिटिउसनाव बा लाबोनानै जे कर्स खालामनो हागौमोन बेखौ सानोमोन नामा आङो माने जोबोद माने गोरिब न'खरनिफ्राय फैनाय माने जोंहा आइ आरो माने आं आरो बिनानावल' दङ आरो माने बिदि दिल्ली बायदियाव माने लाख खरस खालामनानै कचिं लानो हागोनखौ आं मालाबाबो सानामोन खालि बे कचिं लानो हादों बेनि खालि जाहोनानो जाबाय BTR सरकारनि सापर्ट आरो बे सापर्टनि गेजेरजोंनो आङो आंनि थांखिखौ जाफुंहोनो नाजागोन होननानै आं सानो समाजनि न'खरनि BTCनि फैबाय थानाय समाव जेब्ला उथ्रिसारगोन थारमाने नैबे सिभिल सार्भिसआव आनजादाव उथ्रिसारनो हागोन अब्ला मा मावनो थाखाय थियारि जाना दं फंबाय आङो फार्स्टआवनो जोंनि जाबादि जोंनि समाजाव जिबायदि प्रब्लेम दङ फार्स्ट जोंनि बर'फोरनि गेजेराव बुंनो थाङोब्ला माने गोबां फरायसाफोरानो केरियारनि सोमोन्दै मिन्थिया बिथांमोननि थाखाय फार्स्टआवनो आङो केरियार गाइडेन्स बिदि खालामनो सानो बेनिफ्राय जायफोरा
जोबोद माने गोरिब न'खरनिफ्राय बिदि गोरिब न'खरनिफ्राय फैनाय आरो गोजौ सोलोंथाइनि थाखाय लानो खाबु हाया एब्ला माने रांखान्थि बिथिङै आवगायबोनो हाया आं बिथांमोननि थाखाय खामानि मावनो सानगोन आरो बेनिफ्राय जोंनि बर'फोरनि गेजेराव जि जेंना सोलिबाय थायो माने उन्दै बैसोआवनो हाबा जानाय आरो माने न'खराव माने दिनैसिमबो जोंनि बर'फोरनि गेजेराव जौ जुवा बेफोरजों सोलिबाय थानाय बेफोरखौ आङो गोजान खालामनो नाजागोन बेखौ गोजान खालामनो हायोब्लासो जोङो जोंनि समाजखौ मोनसे गोग्गो थासारि लाबोनो हागोन आरो बे गोग्गो थासारि लाबोब्लासो जोङो बर' हारिखौ बुहुमाव मोनसे गेरेमसा हारि महरै दानो हागोन जाय गेरेमसा हारि दानायनि सिमां बेयो सिमाङा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि आरो बे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङैनो दिनै बे सुपार 50 बड'फा मिशनखौ लानाय जादों आङो बेखौनो खामानि मावनो सानदों आरो बेनि उनाव आरो बर'नि जिबायदि एडमिनिस्ट्रेसनाव जिबायदि सापर्ट होलांनो हागोन माने बर' माने जोंनि जायगायाव जिबायदि एडमिनिस्ट्रेसननि गोनांथि दङ बेखौ जोङो गुबुन हारिया जोंनि हारिनि गेजेराव जोंनि जायगायाव फैयोब्ला बिसोरो माने जोंनि इन्टारनेल प्रब्लेमफोरखौ बुजि मोना आरो जों नेटिभ हिसाबै माने बे जायगानि जानानै जों बेफोरबायदि प्रब्लेमखौ बांसिनै बुजि मोनगोन बेखौ आं खामानि मावलांनो नाजागोन आरो बे समाव जुदि दिल्लीयाव दङ न'खरनि सायाव माबाफोर मेसेज हरनो गोसो जादों नामा जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों अबभियासलि मेसेजखौ हरनो गोसो दङ गोबां मिस खालामदों न'खौ माने न'आव जोंहा खालि आइ आरो आगैल' दङ आङो माने गोबां मिस खालामदों आरो बेनो माने आङो बिथांमोनखौबो बुंहरो माने एसेबां सिन्था खालामनो नाङा बेहाय माने गासैबो थानाय जानाय गासैखौबो जोङो माने फ्रियावनो मोनजोबदों जेबो टेनसन गैया खालि मोजां गोसो होनानैल' फरायनांगौ आरो आंबो मोजाङैनो दङ मोजाङैनो फरायगासिनो ओंखायनो माने जेबो प्रब्लेम जेबो साननो नाङा टेनसन लानो नाङा बेखौनो बुंहरो आंथ' गिबियावनो जोंनि बिटिआरनि चिफ सारखौहाय गोसो गोरबोनिफ्राय हामलायनाय बावो आरो नोंथांमोनखौबो बिसिम फैनानै जोंखौहाय खबर जे लाफैदों नायफैदों आं जोबोद मोजां मोनदों आरो आंनि सोलोंसा लोगोफोराबो जोबोद मोजां मोनदों जे नोंथांफोराबो बेयावहाय फैनानैहाय जोंखौ गाबोन नायफैगोन होननानैहाय माने जोबोद मोजां मोनदों आरो ओमफ्राय बुंनो थाङोबा बे खाबु होनायखौहाय सारा जे जोंनि थाखाय मा होनगोन सोलोंसाफोरनो एसेबां मोजां खाबु होदों जों गोबां सोलोंसाफोरानो जाय न'निफ्राय जोंहा सुबिदा होनो हाया बेबायदि रांखावरि गैयिनि थाखाय जों लुगैबाबो जों मोनाखैमोन दा बे खाबुखौ होनायनि थाखाय जों जोबोद मोजां मोनदों दा आं बुंनो सानो हानाय हायै बेखौथ' जों सानथ'वाखै दायो गोसोआव जोंहा जे जों बेखौ लुगैदोंमोन जों जानो लुगैदों हायै हायाथ' उननि खोथा जों सेस्था खालामगोन होननानै जों बेवहाय फैदों आरो गोसो होनानै जों नाजागोन हानायमानिखौ माने जोङो जुदि रोङाखैबा सोंलायगोन लोगोफोरनियावहाय सारनियावहाय जोङो साहसाथ' एसे खम बेथ' नंखागौखा खिन्थु थेवबाबो माने नाजागोन आरो जेसेबां हायो जोंनि साहसखौहाय जोङो जमा खालामनानै जों मोजाङैहाय आरोबाव आरो रोंनानै जों उनाव होजों थांनानैबो जों आरो जोंनि उन जोलैनि जोंनि इयुथफोरखौ आरो जोंनिफ्रायबो बिसोर आरो इन्सपायार जाथों होननानै आं बेखौनो सानो आरो एगजामाथ' दायो फैगासिनो जोंहा मास मोननैयानो जासिगोन आरो मोनसेयाथ' जोंना मोनसे माने कन्टेन्टआहाय जोब्बाय आरो डिजास्टार मेनेजमेन्टनिहाय सारा बुंदों दहायहाय जोंनि इनस्टिटिउटनिया जे एगजामबो लानाय जासिगोन होननानै आरो क्लासाथ' मोजाङैनो जागासिनो जोंहा फुंनि 8 बाजिनिफ्राय जोंना 3 बाजिसिम जायो बेलासिनिसिम ओमफ्राय बेलासिसिम जोंना फरायनायनि फेसिलिटिबो होनाय जायो इनस्टिटिउटआवहाय 7:30सिम होयो आरो नों थानानै फरायनो हायो बा जुदि नोंहा रेस्ट लानो लुगैदोंबा थांनानैहाय नों न'आवबो फरायनो हायो आरो वाइफाइनि फेसिलिटिबो दङ जोंहा पिजिआवहाय फुङाव ब्रेकफास्ट होनाय जायो ओमफ्राय लान्च मोनो ओमफ्राय बेलासियावहाय स्नेक्स होयो आरो ओमफ्राय हराव ओंखाम बा रुटि नों जानाय बायदि सुबिदा होयो आरो गोदान इनभाइरनमेन्ट नैबे जायगायाव फैदों लोगोफोरा आलादा रावफोरा आलादा बे समाव बिसोरजों एडजास्ट जानायाव माबायदि मोनदों
आंथ' जेबो मोनद्रायाखै मोननाया उन्दैनिफ्रायनो एसे गोजानाव थानानै फरायबोनायखाय माने एडजास्ट खालामनो हायो आरो खिन्थु मोनसेल' माने जानायावहाय एसे प्रब्लेम जायो आरो थेवबो माने बेफोरखौ जोङो माने प्रायरिटियाव दोनाखै आरो जोंना सोलोंनांगौ जों सोलोंनानै थांनांगौ मोजां फरायनांगौ एग्जाम होनांगौ जोंना मेन प्रायरिटिया बे आरो दायो जों बाखिखौ माने साइडलाइन खालामनानै दोनथ'दों आरो दायोहाय बे समाव स्पेशली दा नैबे समाव सोरखौ थेंक्स होगोन सोरखौ साबायखर बावगोन बे अपरचुनिटिखौ नैबे समाव बाजिराव रेड्डी इनस्टिटिउटआव कचिं खालामनो मोन्दों बा लाबाय दङ स्पेशली सोरखौ थेंक्स होगोन साबायखर आंथ' फार्स्टआवनो मामा बाबाखौ थेंक इउ जे बिसोर आंखौ जे इसां माने मा होनगोन आंखौ फुल फ्रिदम होदों माने हगारना होखाबाय आंखौथ' नों जोंहा बेखौ सिमां नुदों नों गोसोबायदि खालाम जोंहा जेबो बाधा गैया नों गोसो होनानै फराय हानाय जेबो नङा नों सेस्था खालाम बेदि आरो माने आरोबाव माने एकदम गुवारै बुंनो थांबोला आं जोंनि BTR नि सिटखौहाय गोसो गोरबोनिफ्राय माने हामबायबावो जाहा बिमा बिफायाबो माने सारनिफ्राय माने सारखौ बहुत माने थेंक इउ जादों आरो सारा जोंखौ जे इसां मोजां सुबिदा होदों एफा गोजानाव बयबो लानो लुगैयो दिल्ली बायदियाव फैनानैथ' कचिं लानांगौआ माने सिमांनिसो खोथा नों माने बहुत माने नोंनो मा होनगोन रिसर्स नांगौ नोंनोहाय बेयाव थानो थाखाय जानायनिफ्राय लानानै आरो कचिंनि फिसाबो इसां बुरजा बुंनो थाङोबा 2 लाखआनो अलमस्ट जाहैयो आरो थानायाबो सासेयावनो 18,000 जों खोनानाय बायदिबाथ' बिदिनो होनदों सारमोना बहुत बुरजा आरो दा बेबायदि जे इसां जोंखौ फैसा होनानै माने फैसा बाहायनायाथ' बे सेकेन्डारि बे जेबो नङा खिन्थु सारा जे जोंखौ मोनसे माने जों माने दायो मा होनगोन एसेट बायदि जाबाय आरो सारा जोंखौ इसां आसा खालामनानै बहुत गावनिफ्राय इनभेस्ट खालामनानै जोंखौ बासिनानै एकदम टप इनस्टिटिउटआवहाय जोंखौ हरदों बेवहाय सोलोंथों जोंनि BTR निफ्राय आरो रोंनानै आरो गावनि जायगानि थाखाय बिसोरो माने माबाफोर प्रब्लेम बहुदथ' जोंनाहाय माने मा होनगोन बहुत डेभेलपमेन्ट नांबावगौ आरो सारा हानायमानिखौ नाजादों आरो जोंबो हानायमानिखौ जों नाजागोन आरो BTR नि CM प्रमद बर'नि सिमां आरो BTR नि इयुन बेनि थाखाय मा मावनो थाखाय थियारि आं गिबियावनो बुंनो थाबोला आइजो हिसाबै दा जोंहा दाबो बहुत बिदि जे माने जों सोलोंथायाथ' बहुतानो फरायो खिन्थु फरायनानै जोंना बांसिनानो माने जुलि जानायखौ जे बुङो हिनजावफोरनियाव माने बिनि उनाव जों न'नि खामानियावनो जोंना हाबसोनानै थानाय जायो बिदि नङा जे हिनजावफोराहाय हाया बा मा होनगोन माने सुबिदा बेफोरबायदि मोननायाबो जोंनि थाखाय दायो माने जों गावखौ बहुत खाफाल गोनां होननानै सानना लानांगोन आरो समा सोलायबोगासिनो जोंबो आरो फ्राय माने मा होनगोन गासिबनिफ्रायबो रोंनानै मानानैहाय बेयाव माबानानै आरो बाखि गासिबो जोंनि लास्टावनो आङो जोबथायाव बुंनो सानो आरोबाव BTR नि चिफ सारखौहाय आरो साबायखर बावो आरो नोंथांमोनखौबो जोंखौ नायफैनायनि खबर लाफैनायनि आं जोबोद गोसो गोरबोनिफ्राय हामबायबावो गोजोन्थों बङाइगाव सापागुरि र'डआव थानाय मेगना हुन्डाइ श'रुमा लानानै फैदों नोंथांमोननि सेराव फुजानि स्पेशेल अफार ग्रेन्ड i10 नियस i20 N-लाइन अरा भेरना आलकाजार बेफोर समायना गारिफोर फुजानि स्पेशेल अफारा फैगौ 30 सेप्तेम्बरसिम थागोन 50,000सिम गारि लानानै गारि अफार नोंथाङा मोनफुंनो हागोन अब्ला मानोथो गोबाव खालामनो थाबैनो नोंथाङा बङाइगाव सापागुरि र'ड एबा लामा सेराव थानाय मेगना हुन्डाइ श'रुमाव नोंथांनि फसायनाय गारिखौ लाहैदो गोबां मिथिनो थाखाय नैबे जानबुं नाम्बार 9101093856 8011827497 700279673 70026948111 आव खौरां लाहर मेगना हुन्डाइ श'रुम बङाइगाव सापागुरि र'ड